जेम्स आरो गेमस्रि दिनै मानो गावसिनि गेसाव बाथ्राखौल' नोंसोरो ससियेल मिडियाआव भाइरेल खालामगासिनो दङ। मा आइफन, भिभ', नकिया बेलाय बेफोरो मा जाखो? स' लोगोफोर, नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होलांनो दाबाव। आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। जेम्स आरो गेमस्रि, नोंथांमोना खोनासं। आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बुंथिगोन मानो गावसोरनि गेसाव बाथ्राफोरखौ नोंसोरो ससियेल मिडियाआव सल' खिन्थाबाय थाखो आरो ससियेल मिडियाआव नोंसोरो मानो बेफोरबायदि नांज्लायबाय थाखो। ससियेल मिडिया नोंसोरनिल' नामा? नोंसोरल' बेफोरबायदि बाहायबाय थानो ससियेल मिडियाखौनो बेफोरबायदि दावराव दावसि खालामबाय थानो थाखाय? ससियेल मिडिया नोंसोरनि नोमा नोम्फानि नामा? नोंसोरो एसे लाजिदो, नोंसोरो लाजिनांगौ। बे ससियेल मिडियाआवहाय गोबां बैसोआव नोंसिनिफ्राय गेदेरसिन उन्दैसिन गोरों गोरा दङ। बेसेबां लाजिथावना। नोंसोरो गावसोरनि बेफोरबायदि पार्सनेल मेटारखौ पाब्लिक खालामनो थाखाय बेसेबां लाजिथाव। समाजावहाय दिनै बर' समाजाव उन जोलैनि बर' लाइमोनफोरखौ नोंसोरो मा फोरोंनो नागिरदों? मा फोरोंलांनो, मा आखु दिन्थिलांनो नागिरदों नोंसोरो? सासे एक्टर एक्ट्रेस जालायनानै नोंसोरो मा फाव आखु दिन्थिलांनो नागिरदों दिनै उन जोलैफोरनो? सासे एक्टर एक्ट्रेस जालायनानै नोंसिनि बेबायदि आखु दिन्थिबाय थानाया दिनै ससियेल मिडियाआव गोबां नोंसिनिफ्राय गोरों गोरासिन दङ, गियानि गुन गोनांसिन दङ। बेखौ नोंसोर मिथिया नामा? नोंसोर बुजिया नामा? एसेबो लाजिनोबो सोलोङाखिसै नोंसोरो गावसोरखौहाय बेफोरबायदि गावसोरनि गेसाव गोफोन बाथ्राखौ ससियेल मिडियाआवहाय भाइरेल खालामनानै लाजिनाय मोनाखिसै नोंसोरो एसेबो? नोंसिनि गोरोन्थिया सासेनावल' बांसिन नङा, नोंसिनि गोरोन्थिया सानैनावबो समान। बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंसोर सानैखौबो रायदों, नोंसोर सानैखौबो बुंदों। दिनै मानो बेफोरबायदि मिनिजानायनि खामानिखौ नोंसोरो मावबाय थादों? मानि थाखाय? नोंसोरखौ दिनै बर' हारिया हनै होननानै गुबुनफ्राबो दिनै मिनिबाय आरो गोबां मानसिफ्रा नोंसोरनि बेबायदि खोथाखौ, नोंसोरनि बेबायदि आखुखौ नुनानै मिनिगासिनो दङ। बेफोरखौ नोंसोर नुवाखै नामा? दिनै ससियेल मिडियाखौ नोंसोर गावनिल' सानदों नामा? बेखायनो दिनै खोनासं, नोंसोरखौहाय बर' सावथुन मुलुगाव बर' रायजो राजाफ्रा इसेबां फोजौबोबाय, जौगाहोबोबाय, इसेबां मान होबोबाय, इसेबां नोंसोरखौ बेबायदि दिनैनि बे लेभेलाव दोनबोबाय। सिगांनि जाना थांनाय गोरोन्थि समफोरावबो नोंसोरखौहाय गोबां निमाहा होबोबाय बर' रायजो राजाफ्रा, नोंसोरखौ मदद होनानै निमाहानि गेजेरजों नोंसोरखौ बोजबना लाफिनबाय। आरोबाव मानो फिन गावसिनि पार्सनेल मेटारखौहाय दिनै गावसिनि रामायण महाभारतखौ दिनै बे ससियेल मिडियाआव नोंसोरो बुफ्रुबावखो? बै समावनो नोंसोरखौहाय निमाहा होबोखादोंमोन नोंसिनि इसेबां गेदेर गोरोन्थियावनो। आरोबाव नोंसोरो निमाहा मोनबाय, नोंसोरो सिरि थादोंमोन। दिनै बार मानो नोंसोरो गावसिनि बेफोरबायदि पार्सनेल मेटारखौहाय बुफ्रुबाय थानांगौ जाखो, भाइरेल खालामबाय थानांगौ जाखो? दिनै इसेबां गोजौआव नोंसोरखौ जोंनि बर' जाथिया जायगा होबाय, नोंसोरखौ फोजौबोबाय, समाजा गोबां जायगा होबोबाय। नाथाय दिनै गोबां दुखु दंसै नोंसोरनि थाखाय। जोंनि बर' समाजाव नोंसोरखौ लानानै बेसेबां दुखु दङ बेफोरखौथ' नोंसोर बुजियाखै। नोंसोरो गावसिनि बेसेनखौहाय लाखिनो रोङियाव दिनै बर' समाजा गोबां दुखु मोनबाय आरो लाजिनाय मोनबाय। नोंसोरबो गोसो सोलायनो नाजादो। नोंसोरनि बेफोरबायदि आखुखौ नोंसोरो ससियेल मिडियाआव दाफोरों। बेफोरबायदि गेसाव गोफोन बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियाआव दाफै। बैफोरबायदि आखुखौ नोंसोरो दाफोरों। मोजां आखुखौ लानानै फै। मोजां बिबुंथिजोंहाय मोजां गियानखौ नोंसोरो ससियेल मिडियाआव फोरोंलांनो नाजा। नाथाय बैफोरबायदि गेसाव गोफोनखौ नङा, बेफोरबायदिखौ लानानै दाफैसै। दुखु मोनदों, गोसोआव गोबां गाज्रि मोनदों। बैफोरबायदि बर' हारिनि गाज्रि लांदां सावगारि भिडिअ'फोरखौ नायनानै बेसे नायबावनो गोबां दुखु मोनबाय दिनै बर' समाजाव, बर' हारिया। गावसोरनि गाज्रि पार्सनेल मेटारखौ नोंसोरो ससियेल मिडियाआव मानो लाबोबाय थादों? मानो एगारबाय थादों नोंसोरो ससियेल मिडियाआव? मानि थाखाय? दिनै बर' हारिनि, बर'नि माखासे मानसिफोरनाव गिनाय लाजिनाय जेबो सोद्रोम माहि आखु गैला। बेफोरबायदि जालांनो हमबाय। सोद्रोम समाजनि जेबो गुन गैयि जालांनो हमबाय दिनै बर' हारियाव। सेंग्रा सिख्लानि गोसो थोनाय, हिनजाव गोनांखा न'खर, गथ' गथाय थाखानायनि मोजां मोनज्लायनाय, सोरजोंबा दोनखारलांनाय, सोरजोंबा लांखारलायनाय, बेफोरनि सिमाबो गैला दिनै बर' हारियाव। बेसेबां लाजिथावना।
बेफोरबायदि जानाय थासारिया दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि अनगायै न'खर गथ' गथाय थाखानाय मानसिफोरनियावसो बांसिन जागासिनो दङ जोंनि बर' समाजावबो। बेसेबां दुखुनांथाव। दिनै गाव गावनि फिसाफोरखौ मा सानखो, गाव गावनि गथ'फोरखौ मा फोरोंनो सानखो, गाव गावनि उन्दैफोरखौ मा फोरोंनो सानदों आरो बर' समाजाव मा फोरोंलांनो सानदों। मुगैथाव, लाजिथाव, आरोबाव जोबोद दुखुनांथाव, इनाय बेफोरबायदि जालांगासिनो दङ दिनै जोंनि बर' हारियाव। जेम्स आरो गेमस्रि, नोंथांमोनखौ आं दिनै नोंथांमोन सानैखौबो बे भिडिअ'नि गेजेरजों बुंबाय, नोंथांमोना फिननाय हो। नोंथांमोना जानो हागौ बे आंनि बे ब्लग भिडिअ'खौ नोंथांमोना नुहैगोन। नोंथांमोना आंनि बिबुंथिखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव आरो लाइक खालामनो दाबाव। अन्नानै शेयार खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि गाज्रि बारहावाया जोंनि बर' समाजाव बारबाय थाया। बिनि थाखाय आङो आंनि अनजाग्रा रायजो राजा लोगोफोर गासैखौबो आङो खावलायनाय थाबाय।